नामल' नामाल' एक्टर एन्ड एक्ट्रिस नोंसोर बेदर गोथां बायग्रा फानग्राफोर केम्प्राइनि बा सानु केम्प्राइनि दखानखौ भैरबखुन्दआव बन्द खालाममारबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथांमोननो गासै 10,000 मुस्रि लानानै थांगोन आरो जायनि जाहोनाव बिथां बासु बसुमतारिया दिनै रायजोनि गेजेराव खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय निमाहाखौ बिनाय जाबाय। खुलुमबाय रायजोफोर, दिनै माखासे आपडेट होनो होननानैसो आं फैदों नोंथांमोननि सेरावहाय आरो बे गासैबो आपडेटफोरा जोंहा फेसबुक सर्स आरो बे आपडेटखौ जों मिथिना लानाया जोबोद गोनांथार। दा बिनि सिगाङावनो आं नोंथांमोननो मिथिहोखायो जे आं दिनैनि दिनाव मोनबा आपडेट लानानै फैगोन। बिनि सिगाङावनो आं माखासे बाथ्रा बुंनो आं हास्थायदों। बेनो जाहैबाय जोंहा दैबाना लोमनाया गोबां जाबाय। उदालगुरियावबो गोबां दैबानाफोर लोमदों आरो मिथिनाय बायदिब्ला चिरां बेयावबो दैबाना लोमगोन। दासिमहालागै आं आपडेट मोनाखै, नाथाय लोमगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनिखाय गाव गावनि गथ'खौ जेन नोंथांमोना साबधानहै दोनो, कुनु गुबुन जायगायाव गेलेहैनो थिननाङा, न'आवनो दोन, नोंसोरजोंनो लाफा, जाहाथे दैबानाया देरोब्ला जानो गोनां खैफोदफोरा जेन जाया आरो नोंथांमोननि जिउफ्रा जेन रैखा जायो। बिनि थाखाय आं बयनिसिमबो बेखौ एलार्ट खालामनाय जाबाय। दानिया आपडेट हिसाबै मिथिनांगौ हिसाबै जोंहा प्रथमाव आं नोंथांमोननो मिथिनो इच्छा खालामदों जे नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन। नैबे जिथु पस्ट, बे पस्टआ बबेनिफ्राय फैदों आं मिथिया, नाथाय आङो मोनदों फेसबुकआवहाय आरो बेखौ सोर रिकुवेस्ट खालामदों आं मिथिया, नाथाय मोनसे पस्टखौ आं नुनो मोनदों। नोंथांमोना नायनो हागोन आरो जुदि नुवाखैब्ला मोजाङै फरायनो हायाखैब्ला आङो बा स्क्रिनावहाय मोजाङै नुवाखैब्ला नोंथांमोननो खनसे फरायनानै होनो हास्थायदों। बेयाव लिरदों इम्पर्टेन्ट रिक्वेस्ट टु सानु, we kindly request you to remove the campsite title from your Facebook account. ओमफ्राय बेयाव मोनसे वार्निं होना होदों, बेनो जाबाय using titles that don't belongs to you is wrong and shows disrespect to our community. This is not acceptable. Stop misusing community titles. Respect our identity and heritage. Remove it now. बेनिफ्राय गाहायाव लिरबावदों remove campsite title from your Facebook account. अब्ला बेयाव बेखौ सोर रिकुवेस्ट खालामदों आं बेखौथ' मिथिलिया, नाथाय नुनो मोनदों जे सानु केम्प्राइ जायहा थांनाय समफ्रावहाय भाइराल जादोंमोन गाज्रिहै, मोनसे गाज्रि भिडिअ लिक जादोंमोन। बिनि सायाव बे इनफरमेसनखौहाय होनाय जादों सानु केम्प्राइनिसिम जे केम्प्राइ टाइटेलखौ बोखारनानै लानो थाखाय खावलायदों। नाथाय बिथाङा केम्प्राइ टाइटेलजोंनो हाबा जाखाबाय, बेनिखाय बिनि टाइटेला दायो केम्प्राइयानो थागोन। नाथाय अफिसियेलि बिनि टाइटेला मामोन आंथ' बेखौ मिथिया। जेब्ला बियो जोनोम जादों बिनि बिमा बिफाया मा टाइटेल दोनदोंमोन बेखौथ' मिथिया। नाथाय दिनै सानु केम्प्राइनिसिम मोनसे रिकुवेस्ट फैदों, सोरनिफ्राय नङा, जानो हागौ डिमासाफोरनिफ्रायबो जानो हागौ बा सोरनिफ्रायबाबो जानो हागौ। अब्लाबो दिनै कमप्लिट डिटेल्सखौ मोनाब्लाबो आङो बेखौ मिथिहोबाय जे सानु केम्प्राइनिसिम बे मोनसे खावलायनाय, गावसोरनि हारि एबा जाति बिसोरनि टाइटेलखौहाय लानो नाङा होननानै बुंदों। आरो जाय बेक्ति सानु केम्प्राइ होननानै लादों बेखौ बिसोरो आइडेन्टिफाइ खालामदों जे बिथांजोआ बिथांमोननि जातिनि नङा होननानै बिसोर दायो बुंनाय जादों आरो। बेनिखाय बिथांनि सायाव बे डिसिसना, जोंहाथ' जेबो बुंनांगौ गैया, नङा होमबा? जोंहा जेबो बुंनांगौ गैया, जास्ट आं पाब्लिकनो इनफरमेसन होनाय जादों। बेनिफ्राय मोनसे बाथ्राया बेनो
दाख्लै आं सासे मानसिनियाव आं कल खालामदोंमोन आरो कल खालामनायाव बेखौनो मिथिनो मोन्दों जे गमामायै केम्प्राइनि बा सानु केम्प्राइनि दखानखौ भैरबखुन्दआव बन्द' खालाममारबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेजों लोगोसेनो मिथिनो मोनबावदों जे सानु केम्प्राइ जाय बिथाङा उदालगुरियाव गैया बा आसामावनो गैया गुबुन जायगायाव दंहैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। बेसांखिनि खौरांखौ आं नोंथांमोननो होनाय जाबाय। नाथाय जोबनायाव बेखौ बुंनो हास्थायो जिथु केम्प्राइआ बा सानु केम्प्राइआ बे केम्प्राइ टाइटेलजोंनो हाबा जाखाबाय। बे टाइटेला बिथांहा लानो थाखाय बेहा मोनथाय दङ होननानै आं सानो। बेनिफ्राय नैथि खौराङा बेनो हाग्रामा महिलारि बिथांखौ नोंथांमोना नुदों। नै आं देखायदों नोंथांमोननो। हाग्रामा महिलारिया शिबसागराव जिथु जानाय गिलु बालु दैबाना, बे गिलु बालु दैबानानि थाखाय माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय आखायाव लानाय जादों। बे खामानिफोरखौ मावनो थाखाय आखायाव लानाया जाहैबाय बिथाङा माखासे अनसुंथाइफोरखौ हरगोन होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरो जुदि बे थांखि लानाया बा जोंनि निउसाव नुनाय बाथ्राफ्रा जुदि नंथारगौब्ला बियो गनायथाव जागोन। मानोना जोंनि बर' हारिनिफ्रायबो दिनै दुखुआव थानाय जिथु बेक्तिफोर बिसोरखौ हेफाजाब हैनाया जोबोद मानसिनि गुन आरो बियो थाथारनांगौ होननानैबो आं सानो। दा बिथाङा बुंनाय बायदिब्ला जिथु दैबानाजों भुगिनांनाय न'खरफोर बिथांमोननो गासै 10,000 मुस्रि लानानै थांगोन, 10,000 बिसना सादर लानानै थांगोन, 10,000 ब्लेसिं पाउडार लानानै थांगोन आरो 10,000 फिनाइलनि बथलफोरखौ बै रायजोआवहाय हरगोन होननानै मिथिनाय जादों। बेनिखाय आङो हाग्रामा महिलारि बिथांखौ जोबोद साबायखर होदों। आरो लोगोसेनो दायो जोंहा जिथु उदालगुरियाव बा जोंनि BTCआवबो दैबाना जादों, बिनि थाखायबो माखासे सिन्था सरसाखौ खालामखागोन होननानै आं खावलायहरनाय थाखाबाय। दा बे बेलायाव आं बेखौनो बुंनो हास्थायो जोंनि दैदेनगिरिफोरनि साननाया इमिडियेट माबा मोनसे रायजोनि मोजांनि थाखाय जानांगौ, रायजोनि गाज्रिनि थाखाय नङा। मानोना रायजोआ जिहेतु दैदेनगिरिफोरखौ मोनसे फोथायनायजों बिश्वासजों गोजौआव हरो, बे बिश्वासखौहाय बा पाब्लिकफोरनि जिथु आसा आरो मिजिं बेफोरखौ लाखिनो थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा इमिडियेट एक्सन जायखौ खालामोब्ला पाब्लिकआ हामजायो बेफोरखौ बिजिरनानै थांखिखौ लानाया जोबोद मोजांनि बाथ्रा। बेनि उनाव मोनसे गोजोनथाव खौरां बा मा होननानै बुंगोन आं बेखौ दायो जिथु खौरां मोनदों, बे खौराङा जाहैबाय फेसबुकनिफ्रायनो बोखांनाय। बेयो जाहैबाय जोंनि बर' एक्टर एक्ट्रेसफ्रा मा जायोनो, बेदर गोथां जायोनो दै। जोंनि एक्टर एक्ट्रेसफ्रा, बर'नि एक्टर एक्ट्रेसफ्रा बेदर गोथां जायो। दा बे जाहैबाय क'क्राझार जिल्लानि बासु बसुमतारी होननाय सासे बेक्तिया फेसबुकाव मोनसे पस्ट होदोंमोन। बे पस्टखौ आं नोंथांमोननो दिनै देखायदों। नाय, बेयाव लिरदों बियो, माथो BTCनि एक्टर एन्ड एक्ट्रेसफ्रा शिबसागरनि दैबानायाव अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनाखिसै। नामाल' एक्टर एन्ड एक्ट्रेस, नोंसोर बेदर गोथां बायग्रा फानग्राफोर, नोंसोर बेदर गोथां बायग्रा फानग्राफोर होननानै मोनसे पस्ट होदोंमोन। आरो बे पस्टनि सायावनो जिथु जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनि माखासे बेक्तिफोर बिसोरो बिनि सायाव बा आफादा बिनि सायाव एक्सन लानाय जाबाय। आरो जायनि जाहोनाव बिथां बासु बसुमतारीया दिनै रायजोनि गेजेराव खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय निमाहाखौ बिनाय जाबाय। दिनै सोलोंनो गोनाङा बे जे दिनै जों रावफोरखौ बुंनो गोसोब्लानो बुंनो हायो। नाथाय जों बुंनो गोसोब्लानो बुंनो हाब्लाबो जों गोथौहै साननानै जोङो बुंनो नांगोन।
मानोना बबेबा रावफ्रा मा जायो सोरनिबा जिउआव बा सोरनिबा देहायाव नांनाय बायदि जाहैयो खारन बियो थिग नांदों जोंथ' दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनाखै जे जोंनि एक्टर एक्ट्रेसफ्रा दिनै दान हराखै होननानै बा हराखै होननानै जों नुनो मोनदों नाथाय जों मा मिथिगौ जे बिथांमोना हयथ' कालेक्सन खालामनानै हरबायबो जानो हागौ बा हैबायबो जानो हागौ आरो दिनै टाउन सहरफ्रावहाय दिनै खांदिं बायदों जानो हागौ बिथांमोननि गेजेरजोंबो हरबाय जोङो मोनसे बाथ्रा दङ जे दानखौ आगदाजों होयोब्ला आगसि आखाइया मिथिनो मोननाङानो आरो आगसि आखाइजों होयोब्ला आगदा आखाइया दान होनायखौ मिथिनो मोननाङानो आरो जायफ्रा बेबायदि होयो दानखौहाय बेबायदि बेक्तिफ्रा बांसिन बोर होजाग्रा होननानै बुंदों अब्ला जों समाजनि गेजेराव दान होफ्लानानैल' गावनि जिथु महर मुस्रि बेखौल' जोङो गोजौ देखायनानै मा लाब जानो नैबे बाथ्राया फैयो आरो दा दान होनाय होयिनि बाथ्राखौ गोजानाव दोनथ'नानै जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावफोर बेखौ जों गोसो जाब्लानो बुंनो हानाय गोसो जाब्लानो होनो हानाय बेबायदि नङा जोंहा मा दं जोंहा सेल्फ रेसपेक्ट दं गावनि रेसपेक्टखौ जों लाखिनांगोन जों हायो होननानै बुंनो नाङा मानोना जों हायोब्लाबो रोङोब्लाबो जोंनि बुंनाय रावफ्रानो माब्लाबानि समाव जोंखौ खैफोदाव खोख्लैगोन बेनिखायनो बयबो ससियेल मिडिया बाहायगिरिफ्रा साबधान जानाया मोजां जे जों जुदि माबा मोनसे राव बाहायोब्ला बिनि गोहोमा माबायदि गोग्लैनो हागौ आरो जोबनायाव मोनसे खौराङा बेनो नैबे बिथां देबेन बर'आ सोर बहानि बेखौ जों दासिमहालागि डिटेल्स मोनाखै आरो बेनि डिटेल्सखौ जोङो लागासिनो दङ मानोना दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा खौरां बिजों नङा दे ससियेल मिडियानि गेजेरजों बा फेसबुकनि गेजेरजों बिथाङा दिनै जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थेखौ बारे लाबोबाय थादों बेनिखायनो आं सरकारखौ खावलायगोन जे देबेन बर'नि सायाव जेसेबां हायो थाबैनो एक्सन लानांगौ आरो लोगोसेनो जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्रा देबेन बर'नि सायाव थाबैनो एक्सन लानांगौ मानोना धोरोमनि बाथ्राखौ गासैबो बुंनो हागौ आंबो बुंनो हागौ सोरबायाबो बुंनो हागौ गोसोबायदि बुंनो हागौ नाथाय माखासे बाथ्राफ्रा रहस्य गोनां जानांगोन आरो जुदि धोरोमनि बाथ्रा बुंदोंब्ला गावनि धोरोमखौ फोजौनायनि बाथ्रा बुं गावनि धोरोमखौ नोजोर होनायनि बाथ्रा बुं नाथाय गुबुन धोरोमखौ नेग्लिजेन्सि खालामनानै जेन बाथ्रा बुंबाय थाया बिनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौखौ आङो जोंनि माहारियारि आफादफोरनि सायाव आं खावलायहरदों बा जनायहरदों जे देबेन बर'खौ थाबैनो एक्सन लानांगौ आरो लोगोसे जुदि पावार दङब्ला पार्टिनि मानसिफ्राबो बिनि सायाव थाबैनो एक्सन लानांगौ जुदि जों पाब्लिकफ्रा जुदि बिनि सायाव एक्सन लानांगौब्ला हयथ' जेसेबां लानांगौमोन बेनिख्रुइ गोजौआव थांनो हागौ अब्ला जों दिनै बेसेबांखिनि खौरांखौ जोङो मिथिबाय बा नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय आसा खालामो बे खौरांफ्रा मोनसे गनायथाव खौरां आरो मिथिनो गोनां खौरां आरो लोगोसेनो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला आं आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब आरो गुबुननोबो फोरमायनानै हरदो हामबायसै।